गैयै एखर गैयैथ' जाया बांद्राय बे धुमकिनि आवाजसो आवाज आं होलांगोन साननाङा आं बेलेगसो बुंनो नागिरदों आरो माबानियाला आबौआ खुदिमोन हलायदिले होलांगोन सानदों हा दे मोननायखौ दे आंखौ थिखांलाय नङा दे हा अ मोनो नोंसोरनि मोननायखौ सोरबा दाननो हागोन रावबो दाननो हाया मानो दाननो हानांगौ बे सरकाराव नोंनि एकाउन्टखौ सोरबा दाननो हागोन हाया बे एकाउन्टसो नोङो ट्रेक्टर आरो पुदुंफुल बा नांगोलखौ बादो नोङो भट होआलाखिनो मबेबा भटआव होब्लाबो नोंखौ दाननो हाया बे नोंनि गोसोनि खोथासो फैसा मोननांगौ अरुनदयखौ बन्द' खालामनोबा नोंसो इलेक्सन होनांगोन आंनो दिनैनिफ्राय फैसाखौ नांला जेरै नोंनि एकाउन्टखौ बन्द' खालामनोब्ला नोङो बै माबायाव SBI एकाउन्टआव अफिसाव माबायाव थांनानै नोङो बन्द' खालामनांगोन आंनो दिनैनिफ्राय बे एकाउन्टखौ नांला होननानै होमबासो फैसाया नोंनियाव हाबनाय नङा बेयाव गावासो बेखौ बन्द' खालामना लानो जाया कन्टिनिउ मोनबाय थायो बेखौ हाया बुजिबाय दाय केस जागोन नोंसोर दुखियानि अरुनदयखौ दाननो नोंसोर कर्टआव नांगोन नोङो बिनि दायनिगिरि जागोन बे धुमकिनि आवाजसो आवाज रावबो दाननो हाया बेनिखायनो जायफ्रा मोनाखै सिन्था जानो नाङा आरो जायफ्रा आरो दानियाथ' गोदान नेम दङ हौवा थैजानाय बिधबा नङा होमबा आरो मा होनना बुंगोन गथ'फोरखौ फिसा हिनजाव थानाय सानै आरो आथिं गैयै आखाइ गैयै मेगन गैयै खर' गैयै एखर गैयैथ' जाया बांदों दै खर' गैयै जाया खर' गैयाबा थांना थाया आयौ थांना थागोन होनबा थाया मेगन गैयै खोमा गैयै बिसोरसो मोनगोन होनना लिरनाय दङ आरो जुदि सोरबा जुदि अरुनदयखौ नांथारगौब्ला घुराधना बेसेबां लायोलै आदै घुराधना 10 थाखा उन्दुबाय थायोना आरै थरनैसो सोना होबानो जाबाय हौवानियाव बोरायफोर दङबा नोंदों जेबो जाखाला होननानै होदो मोनाव हाबस'नानै गोदना नांथारा थैबाय होनबानो जाबाय माथो लास्टायाव अरुनदयखौ साबमिट खालामहैदो मोनबायबो नोङो नांथारालै लाब गैया 1300 थाखानि थाखाय सोरबा हौवा बुथारगोन होनबा बुथारा नङा बिसास गैयाबालाय दानि दिनाव मिथिबाय बिसास गैया गरम गोजा मा बिसासलाय 1300 थाखा फैसानि नुफेरै मानसिफोरदों मिथिबाय होगार सिदालां होनना होदोबाथाय सेस ना आयं मोजांथा मोजांथा दै बोरायफ्रा खुनु बिसास गैया बिहामजोजों लोगो जानानै होनोबो हागौ जा सानदो रानगोन होननानै मिथिबाय जोंनिया एबार ओरै जाबाय हाग्रामाया बुंबाय दे जायफोरा सिगाङाव जेबो मोनाखैसै ना हाग्रामाया बिराद ट्रेजेडि मोनसे खोथा बुंदों आरो दुखुनांथावनाय आं लामा बानायबाय दालां बानायबाय स्कुल कलेज इउनिभार्सिटि गासैखौबो बानायनायनि उनावबो रायजोआ मानो फालाय सन्तुष्ट गैया मानो खुसि नङा बेखौ हाग्रामाया सानखांदों भट होनायनि नामाव माबा मोनसेबाबो रायजोआ लुबैथारो नोंना लुबैना लुबैया 200 300 500 1000 बोसोराव 1000 ब्लाबो भट होनायनि नामाव बेखौथ' लामाखौ बनायदों बे लामानि नामाव सोरहा भट होगोनबा होआलै मिथिबाय थाबायगोन ओरै थाबायलांगोन बुरैफोराबो दोरसिब लालायनाय होमबाबो भट होआ बेखौ हाग्रामाया बुंदों मानो होआ भट होनायनि नामाव माबा मोनसेबाबो रायजोनो नांगौ बिसेसकि महिलाफोरनो बिनिखाय महिलाफोरनि बेसेबां खालामदों मिथिबाय बाजेट 40 करोड़ मासां दुरबल आखाइ खबनायालाय दे खबना हो बेसे मोजां खबर होदों हाग्रामाया सादा सिदा मानसि होगोनबाथाय होगोन मिथिबाय 40 करोड़ बोसोराव 1 करोड़ मिथिबाय मोनसे ब्लकआव
मोनसे समस्थियाव नोंसोरनि बियाबाव महिलाफोरनि थाखाय 40 क्रर होगोन मोनथारगोन दुखिया मानसिया मोनथारगोन मोनथारगोन राव होआलासिनो थानो हाया 19 आरो 20 आनो लास्ट जाया इउपिपिएल बिजेपिनिफ्राय फैबाय फैदो लाखादो नङाबा फागोआ गैला बुंखा फैनोबा फैदो फैयाबा थादो 20 तारिखआनो लास्ट ओइ आयं बिहामजो जानायफोर मा लिंखादो मिथिबाय आरो बिखुनजो जानायफोरा लिंखादो मिथिबाय द लास्ट 20 तारिखआनो बिनि उनाव जुदि फैयाब्ला जा एसे एनै मोनो जों राननानै जागोन नङा होमबा सरकारा जाखो दुखियाफोरनो माहाजोनफ्रा जेबो नङा दे नोंसोरो अन ओइ आंनो नाङा ओइ फुलमुथिनो हो बिदि आरो नङा होमबा आंनो नांलायालै आदामोन जोंखौ दा खालाम जों मोनोबा मानसिफ्रा दुखु मोनगोन बैसोरनो हो होननो हानाय जोंनि मानसिफ्रा लिडारफ्रा जानांगोन नङा नङा बाजै बिदि जानांगोन दा नै बाजैया मोनखाबाय आंनो नांलायला आबैनो होदो होननानै बुंनो हानांगोन होमबासो नोङो भगबाननिफ्रायबो अननाय मोनगोन नङा होमबा दा बेनिखायनो बेफोरखौ नायनानै आं बुंदों लुबे पाप पाबे मृत्यु जाया लुब खालामनानै ट्रेक्टराव होगोन बेहा मृत्यु माने नोंनि हाया सरकारनियाव थांगोन होननाय जादों आरो नङा होमबा हदायबो लुबानो नोंखौ नोंनि गाज्रि अबस्थाखौ लाबोगोन बिनिखायनो बेसिखौनो बुंनानै आङो फोजोबनोसै ओइ आयं रलाय मोसौनि दामा बेसेबां मोसौ गुरुर दाम किमान गुरुर दाम बर्तमाने बलद गुरुर दाम 1 लाख 1.5 लाख आरो माबानियालाय दाउ खासिनि दामा दाउ खासिनि दामा बुंनो रोंबाय ओइ थिग दं 1500 2000 दाउ खासिनि दामा आं होलांगोन साननाङा आं बेलेगसो बुंनो नागिरदों आरो माबानियालाय बोरमा खासिनि दामा 1500 15,000 20,000 आबौआ खुदिमोन हलायदिले होलांगोन सानदों देराबासो मोनजागोन आबौ दा नङा दा प्रमद बर'आथ' थखायनानै सेस जाबाय सेंग्रा सिख्लाखौबो थखायबाय एनडिबिखौबो थखायबाय जौ संग्राखौबो थखायबाय दखना फानग्राखौबो थखायबाय साहा फुदुंग्राखौबो थखायबाय गासैखौबो थखायबायब्ला बिसोरो मानसिखौ मादो बायनो नागिरदों मिथिदो मोसौनि दामानो जुदि 50,000 1 लाख 1.5 लाखब्ला मानसिनि दामखौ प्रमद बर'आ 200 थाखायाव बायनो नागिरदों दाउला खासिनि दामानो 1500 2000 बेनि दामनिख्रुइबो गाहायाव नोंनि भटखौ प्रमद बर'आ बायनो नागिरदों नों बायजागोन फालाय बायजागोन एसां खम दामाव बायजागोन बायजायाना ओरैबायदि खम दाम जागोन सानखा सोरबा जुदि प्रमद बर'नि मानसि सोरबा फरायसा आफादानो होन सोरबा माहारि आफादानो होन फैनानै फैसा जासि फैयोब्ला नों सानखा ओइ फाग्ला गथ' आंनि दामा मोसौनिख्रुइ खम दाम नङा मोसौनि दामा बेसेबां नों मिथिया होनना बुं मोसौनि दामा 70,000 1 लाख 1.5 लाख आंनि दामा मानसिनि दामा बोरै खम जानांगौ आंथ' मोसौनिख्रुइ गोजौआव मोसौखौ जोङो सांग्रिनानैसो हालेवो नङा होमबा दाउनि दामा दाउ खासिनि दामा 1500 2000 बिनिख्रुइ खम दामानिया बोरै जानो हागौ दाउखौ जोङो बिजामादै जोङो थुथ्रु दानस'नासो जों जायो नङा बिनिख्रुइ खम दाम जायो नामा जोङो बिनिखायनो फैसाखौ ला जा हायोबा प्रमद बर'नि न'आव जमा थां बिजामादैयाबो बिखुनजोजों थांफा नङा होमबा आरो बिहामजोआबो बिहावजों थांफा साइकेलावबो थाङाबो लाफां सारा रायलायना फैबा न'खर गथ' गथाय फिसा फिसौ गासैबो थांजोब लाना फै मिथिबाय नांगौआ बिखुनजोआनो बिजामादैखौ
थां बर' गथ'सो होदोंबा लांगोनबाबो सना लाना थां ला जा बिसोर जाख्रुबजोब्बाय नालाय जेबो होआसै मिथिबाय आरो जौ संग्राफ्राबो थां नोंनि दुलाय होननाया फाखि मारा होननानै बिराद फाखि मारा बियो आरो गाबांबां मोजां रोङो मानसिया मिथिबाय महा दुस्थु मा बोरै रोंखोथाय बिनि आइजोआनो फोरोङो दांनि बाजैयानो खाथ्राना मिथिबाय सैतान सैतान ना बुंलालै होनखाजोब्बाय नै मिथिबाय आयं रेडि जाबाय ना पुरा रेडि दा नै साना 4टा जानोसै 3:30 जाबाय मिटिं दंबावो बेनिखाय रेडि जादो दै जों मेथाइ मोनसे खननोसै आं खना ए जा फंबाया खनगोन नै गसंलाय